পুইলানো যতন হামবাই তিনি 4 তারিখ জুন 2024 একদিকে চিনি ত্রিপুরানি লোকসভানি দুইটা আসন্ন চিনি অ্যালায়েন্স পার্টনার ডিপার্টমেন্ট বাগै যতন খাম তে মিডিয়া চ্যানেল বন্ধু রঙ বেলেखेन হামবাই মায়াফারো তামনি বাগैके नरक चिनी प्रग्राम न उराम उराम कभारेज खायमन बागै रङ पाइपले हामबाय जों दिनै प्रेस मिट मात थाइमानि ओ जागाव चिनी बिसमत दिनै दङ चिनी डिडब्लिउएफनि सारा त्रिपुरानि सेन्ट्रेल प्रेसिडेन्ट चिनी मेडाम मनिहा बिसिङाव दङ चिनी मेडाम पवित्र भक्ति जमातिया बंके चिनी चेयरपार्सन एडभाइजर बोर्डनि ओमफ्राय दै चिनाव जयेन्ट कन्भेनार खालामनाय दङ आति जमातिया सप्ताहनिया ते आबरंग कारिगो चिनी गोबांमा डिडब्लिउएफनि ज'थ' आदं संगठन दंबायो जतन सारि गाहाम ओमफ्राय जों दिनै प्रेस मिट मात खालामनायनि थाखाय चिनी बोसगां 6 तारिख ओमफ्राय चिनी डिडब्लिउएफ ब्लकनि थार्ड फाउन्डेसन दे आबनो जों खमलों ऑडिटोरियम फलो पालायनानै आइबोसे प्रेस मिट खालामजाखा ओमफ्राय आबो दिनै स्लाइड चेंज खा जों दाबो खमलोंनि जागाव आगरतला टाउन हल आगरतलानि टाउन हल जों आबो खालामनानै थांदों ओमफ्राय दिनै जरावहायनो फैसा सोलायजाखा आजागा जों 11टाव खायनो दङनि आबो 11टाव यावै 10टाव सिनाय अर्थात 6 तारिख आगरतला टाउन हल जरांगे 10टा व तामपुरु आ प्रोग्राम सिनाय अर्थात डिडब्लिउएफनि थार्ड फाउन्डेसन आबो जों खालामजाखिने आगरतलाव ओमफ्राय दिनै प्रोग्रामाव जथारथि चिनी महाराजा दंनाय चिनी जत चिनी इलेक्टेड जे पब्लिक रिप्रेजेंटेटिव दंमानि अर्थात 13 जन एमएलए along with 2 जना मिनिस्टार ओमफ्राय एडिसिनि सीएम सह बिनि जे टीम दंमानि ते आबनो कारिबो चिनी त्रिपुरा मथा पार्टीनि जारा CWCO दंनाय सेंट्रल एडवाइजरी कमिटी दङ दंनाय बरनो बजोंहायनो जथारथि चिनी इनभाइट खालामजा ओमफ्राय चिनी बरिरब दंनायनो प्रत्येकटा ब्लकनि थेके जों चिनी मेडाम मनिहार पक्साबु सानाय बोसोर जाना टारगेट होनाय ओमफ्राय जत चिनी 44टा डिडब्लिउएफ ब्लक दङ এই 44टा ब्लकनि जत बुकुक संगन खाबाय खुबाय एस ए कन्भेनार आंखौबो आजागाव जथारिति टाइमलि हायै चिनी प्रग्रामाव नायथाव खालामनायनि बागै थ्रु मिडिया आंबोनि कम ओमफ्राय हायनोहाय आं चिनी महाराजानो बेहायनो जों नासिके कोअपारेट खालामनायनि बागै जोंनो सहयोगिता खालामनायनि बागै आं बनो बेलेखेन पाइपले हामबाय खुलुमजाफादों ओमफ्राय दा बेहायनोहाय चिनी बिसिङाव कक सानाय चिनी प्रेसिडेन्ट बनरते डिटेल्स सानाय ओमफ्राय आंनि जरा गासैबो जोबोद हामबाय प्रेस मिट खालामनायनि नर्म मारिमोन उइलानो ओ पार्टी अफिसर कन्ट्रोलनि चिनी खानि गोबाद्रानो खुलुमायाफारो ताई बेलाय फंबाय मायाफारो चिनी अफ प्रेस मिट दंगो चिनी TWF सेंट्रल एडवाइजरी कमिटी नि चेयरपार्सन मैडम पवित्र भक्ति जमातिया चिनी 6 तारिख जून फाउंडेशन डे आबनरबो जों जे प्रिपेरेटरी कमिटी खामानि कमिटी नि कन्वेनर चिनी बुकुबिदा जॉइंट कन्वेनर खालामनो दङ बेखौ सानथारियान दं बेखौ आदि जमातिया परबर्तमर चिनरताय बतंग चिनी सेक्रेटारि बुकु बुतुलक्ष्मी देववर्मा एडवाइजरी कमिटी नि आदंजे बुकु चिनी गौतमी राय गौतमी ताई अरताय बतंग चिनी सेंट्रल कमिटी नि आदंजे सं चिनी आगरतला डिस्ट्रिक्ट कमिटी ब्लक कमिटी जत बुकुक सं जतननो पाइपला हामबाया पारो ताई मीडिया ताकु जोंना बाहायबाय माया पारो ताम माले चिनी एलायंस पार्टनार त्रिपुरा हास्तो 2टा सीट दङ लोकसभा आसन और 2टा सीट न पूर्व त्रिपुरा बाय पश्चिम त्रिपुरा सप्लाइ हिमानि बागै जों चिनी बुबाग्रानो बेलायके हामबाय माया पारो कारण जोंबो बुबाग्रा नि सेंक्राक जों उंगै आरो सामों खायमानि चिनी आसामनि जों गथाय मानखारनि जों बेलायखेन दं दिनै जों हायनो हायतायवैसा चिनी जत बुकुक संनो ब्लक कमिटी डिस्ट्रिक्ट कमिटी सेंट्रल कमिटी बुकुक संनि थानियो जों किसा नागार नमा सांग्राजा काम माले सगांगो जों प्रेस मिट खायबाय था
Cini 6 tarik 3 bosor pungmani TWF songsamani salno jeng kumulung noai auditorium bo palailainai ni salaimani phiaba o jorao jeng bubagra bai kok salaimanya jeng TWF roksimi decision namani ta tini bubagra phaike jehetu bubagra sini joto bubagra no singewoi jeng samung apro khaijaka jeng wansuk laijaka jeng kumulung khaijai hine bubagra saka jengno Agartalawo noro hohom dodom khai kaham khai noro buri rok tei bo gobang khlai ni aboni bagui jeng Agartalawo town hall no jeng ready khlaike mankha town hall booking khlaike jeng town hall no khlailasinai Rajbari unglogo town hall tongo chini Agartala kaisa no town hall tongo Rajbari ni pukur buskango baksa saimia town hall ro tuklai Agartalawo khaika hingka hasal ni khainai rok town hall borok ni town hall Rajbari ni pukur kotormani ganago no town hall chini Agartala ni aro norok joto phaibaidi jeng jorabo kicha slaijaka agi 11 ta tongmani tabo jeng 10 ta ni bisingo no chini program no jeng jengnai aboni bagai joto hakjal sampani ani TWF ni khajani bukuksong norok joto doti phaiman sak norok phaibaidi tai norok no kaisa target dinani musungo jara protect chini 46 ta block tong 12 ta district tong 46 ta block ni bukuksong norok kom himani no norok 25 jona ke thaike